खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी खैराबारि बियाबाव इउ पिपल दोलोनि मावथि हान्जानि बाख्नायजाथाव हाबाफारि गाज्रि जानाय दोंनि लामाखौ 30 नं खैराबारि बियाबनि इउ पिपल दोलोआ दिनै सेन्ट ग्रेभेल खोनानै होदों। खैराबारि रेल गेट साखाथिनि तिनिआलिनिफ्राय मैखोमै थांनाय बाथौ आश्रम फरायसालि, UN एकाडेमी फरायसालि, ब्रिलियन कलेज, दैलि हाथाइ जौगाखां मावखुलिनि थांनाय लामाया गोबां गाज्रि हाखर बायदि जालांदोंमोन। बेखौ नोजोर बोनानैनो प्रमद बर'नि दैदेननाय इउ पिपल दोलोनि मावथि हान्जाया दिनै खैराबारि टाउननि मोनफ्रोमबो थांलाय फैलाय लामाफोरखौ सेन्ट ग्रेभेल खोनानै होदों। थारैनो प्रमद बर' दैदेननाय इउ पिपल दोलोआ गोबां गुबुन ओनसोलफोराव गाज्रि जाना थानाय लामा दालांफोरखौ मावफुंनानै होबोगासिनो दं। थिग बेबायदिनो दिनैबो खैराबारि बियाबाव गाज्रि जाना थानाय लामायाव सेन्ट ग्रेभेल खोनानै होदों इउ पिपल दोलोनि मावथि हान्जाया। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ 31 नं खैराबारि बियाबनि इउ पिपलनि MCLA गैयाब्लाबो 50% बांसिन जौगालु खामानि मावदों। बेजों लोगोसे BJPनि MCLA खैराबारि बियाबाव मिथिं दावथिङावल' खुगायावल' खामानि मावगोन होननानै दोनो, नाथाय खोथा होनानै खोथाजोंनो खामानि मावो। नाथाय खैराबारि बियाबाव 77 बुथनि मोनफ्रोमबो गामि सिंनि थांलाय फैलाय लामाखौ सेन्ट ग्रेभेल खोनानै होगोन होनना बुंथिदों इउ पिपल दोलोनि मावथि हान्जाया। समष्टि आरो बे खैराबारि समष्टिनि सिङावहाय जोंहा एकदम गामि ओनसोलफोराव लामानि अबस्थाया जोबोद गाज्रि जानानै दङ। थांनाय 5 बोसोराव जोंनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोबां नाजादों खैराबारि ओनसोलाव डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय आरो बिनिनो मोनसे बाहागो बादियै दिनै गोबां जायगायाव सेन्ट ग्रेभेलिं खालामनानै होनाय खामानि सोलिदों। खैराबारियाव नै दायो टाउन गेजेरावनो बिराद गोथौ हाखरफोर बायदि जानानै दंमोन, बेखौ दायो ग्रेभेलिं खालामनाय जाबाय आरो बिनि अनगायैबो गासै 77 बुथाव मोनफ्रोमबो बुथावनो माने सेन्ट ग्रेभेलिं खालामनानै होनाय जागोन। आरो डेभेलपमेन्टनि बाथ्रा बुङोब्ला खैराबारि ओनसोला जुदिवबा थांनाय बाराव MCLA जों जेनदोंमोन, अब्लाबो बे इलेक्शननि उनावहाय प्रमद बर' बिथाङा दिनै सरकार दानाया 4.5 बोसोर जाबाय। बे 4.5 बोसोरनि गेजेराव खैराबारि ओनसोलाव गोबां डेभेलपमेन्टनि खामानि मावदों। जों बुंनो हायो खैराबारि कलेजाव 2 कौटिनि सायाव फैसा होबाय, जिखौ थांनाय दिननि सरकारफ्रा होआखैमोन। आरो बिनि अनगायैबो दिनै महिरंग फावथिनासालिखौ लुफुंनो थाखाय बिनि आपग्रेडेशननि थाखाय 1 कौटि 10 लाख थाखा इतिमध्ये सेंसन होबाय। आइबिखौ बानायनायनि खोथा खम दिनावनो ताम्रेश्वर देवालयाव बिभा भवन 1 कौटि थाखानि मोनसे लुफुंनायनि बाथ्रा, आरेंपारा बाथौ थानसालिनि सोरगिदिं बेवहाय डेभेलपमेन्टनि स्किम होनाय जादों। बेनि अनगायैबो मुंख्लं सुजित नार्जारी मेम'रियेल हल बानायनाय जादों, अडिट'रियाम हल बानायनाय जादों 1 कौटि थाखानि। आरो बिनि अनगायैबो सिनाखना हाइ स्कुल 50 लाख, बिथिंगालै भैयाघाट हाइ स्कुल 50 लाख, बिथिं बेसबागति हाइ स्कुल 50 लाख बेबादि होनानै दोननाय दङ। आरो लामानि बेलायाव जों जुदि नायोब्ला दिनैनि तारिखाव कुवेरकुसियाव बहुखैथा लामा बानायनाय जाबाय, बैनारायाव मोनसे लामा बानायनाय जादों। बिनि अनगायैबो बरन'दि झारनिफ्राय बामलासिम लामा बानायनाय जादों। बामलायाव एक्सट्रा आरो गामियारि लामा बानायनाय जादों CC ब्लक। बेनि बादैबो जोंहा सिनाखनायाव लामा बानायनाय जादों, सुक्लियापारा बे लामाखौ बानायनाय जादों। मरंगादलनिफ्राय माने मिसाखलानिफ्राय जालुकबारि थांनाय लामा, जालुकबारिनि गामि गफानि लामाखौ बानायनाय जादों CC ब्लक। खैराबारि VCDCनि सिङावहाय जोंहा नैबे कसारि दागाव लामा बानायनाय जादों। कसारि दाग जामुगुरिनिफ्राय कसारि दाग ME स्कुलसिम लामा बानायनाय जादों। बेनि अनगायैबो पुब देवागुरि भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकनि साखाथिसिम सहैनाय बे लामाखौ बानायनानै होनाय जादों CC ब्लक। आरो बिनि अनगायैबो खैराबारि VCDCनि सिङावहायनो आरेंपारा सिमलिबारि गामियावहाय दोंनै लामा बानायनानै होनाय जादों। बेनि अनगायैबो आरो खैराबारि टाउननि गेजेरावनो जोंहा बे कलेजनि उनथिंजाय मोनसे लामा दङ, बे लामाखौबो CC ब्लक बानायनानै होनाय जादों। बेनि अनगायैबो VCDC अफिस बानायनानै होदों। ओरैहाय माने इतिमध्ये 5 VCDC अफिस बनायबाय, कमप्लिट जाबाय। आरो लामा भुयाघाटआव बानायदों 2-3सो लामा। भुयाघाट जोंनि बे उइभिं सेन्टारनिफ्राय मुगावसिम थांनाय लामाखौ बानायनाय जादों। आरो बिनि अनगायैबो उइभिं सेन्टार खैराबारि समष्टिनि गेजेराव 2 कमप्लिट उइभिं सेन्टार बानायनाय जादों। आरो बिनि अनगायैबो जोंहा खैराबारि डेभेलपमेन्ट ब्लक जौगाखां खोन्दो, बेवहाय प्रमद बर' बिथाङा 1.5 कौटि थाखाजों माने बिल्डिंखौ बानायनानै होबाय।
बिनि अनगायैबो खैराबारि डेभेलपमेन्ट ब्लकआव बाउन्ड्रि वालनि नामाव 10 लाखनि मोननै 20 लाख थाखानि माने स्किम हमनानै होदों आरो गोबां बेबादि डेभेलपमेन्टनि स्किम माने बिथाङा दिनै खैराबारि समस्तियाव MCLA जोंहा गैयाब्लाबो गोबां मावदों आरो नामघर मन्दिर थानसालि बेफोराव गोबां केटा आसनि होबाय बिनि अनगायैबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो फैसा होदों अनेक खामानि डेभेलपमेन्टनि खामानि MCLA बेवहाय गैयाब्लाबो प्रमद बर' बिथाङा मावदों दा जोङो बिनिखायनो बिथांखौ धन्यबाद होदों फैबाय थानाय दिनाव आरो जाहाथे खैराबारि ओनसोलनि आरो डेभेलपमेन्ट जायो जों बेखौ आसा खालामदों इतिमध्ये खैराबारिनि आइबि बहुत पुराना आइबि बेखौ बानायनो थाखाय 1 कोटि थाखानि बिथाङा फोसावनानै दोनदों बेनिबो खम दिनावनो खामानि सोलिगोन आरो बेबायदि फोसावनानै दोननाय स्टेडियाम मोनसेनि बाथ्रा बुंदों बिथाङा आरो अनेक दंबावो दा बेनिखायनो जोङो खैराबारि ओनसोलनि बासिन्दा हिसाबै प्रमद बर' बिथांनो जोङो रोजा रोजा साबायखर बावहरो आरो डेभेलपमेन्टनि बेलायाव जथेस्थ' खामानि मावनो हागोन जों आसा फारिदों आरो लामा गोदानै गोबां हमदों CC ब्लक लामा दा इतिमध्ये जिब्लाक बानायबाय थादों बेनि बादैबो माने ब्लेक टपिं लामा हमनानै दोननाय दङ ब्रिज माखासे हमनानै दोनदों खम दिननि मादावनो स्टेटनिफ्राय सेंसन जानानै फैसिगोन आरो BTR आव बेखौ माने डाबल दिहुननाय जागोन ठाकुरियापारानि फुख्रि बेवहाय मोनसेयाव 30 लाख आरो मोनसेयाव 30 लाख मोनसे गेस्ट हाउस जागोन बेवहाय 30 लाख आरो मोनसे माने केसलेटु घाट मोनसे गाथोन बानायनाय जागोन बे गाथोनाव 37 लाख थाखा हमनाय जादों आरो बिनि बादैबो VCDC अफिसखौ गयबारि VCDC अफिसखौ बानायनाय जादों झारगाव VCDC अफिस बानायनाय जादों सिनाकनायाव VCDC अफिस बानायनाय जादों खैराबारियाव बानायदों भगपुरियाव VCDC अफिस बानायनाय जादों भगपुरिनिनो पुक आटिलियानिफ्राय हमनानै खरामारा जानानै जोंहा बेखौ मा होनगोन धुपगुरि हाइ स्कुल बे लामाखौ सेन्ट ग्रेभेलिं खालामनाय जादों जोंहा गयबारि VCDC माने खैराबारि VCDC जोंहा बेखौ मा होनना बुंगोन निस्लामारिनिफ्राय हमनानै राङागाव जानानै लामा मोनसे सेन्ट ग्रेभेलिं खालामनाय जादों बरन'दि झाराव लामा बानायनाय जादों CC ब्लक बेबादि अनेक डेभेलपमेन्टनि खामानिखौ बे थांनाय 5 बोसोराव जोंहा MCLA गैयाब्लाबो प्रमद बर' बिथाङा थोंजोङैनो मावहरबाय थादों जों बिनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर बिथांखौ बावहरदों जिहेतु जों नुबाय नोंथांमोननि बे खैराबारि समस्यायाव जिहेतु BJP नि माने MCLA दङ बिथाङा माबायदि डेभेलपनि सायाव माबायदि ओरैनो खुगाजों बुंबा जाया माने बहाबा थांबाय गामियाव जौसांखौ बानायनानै होगोन होननानै फोसावनानै गारबोगोन बहाबा लामा बानायनानै होगोन 1 नम्बराव आं बेखौनो बानायनानै होगोन होननानै फोसावना गारबोगोन फोसावनायजों जाया बे फोसावनाय राजनितिजों जेबो डेभेलपमेन्ट जाया बेनिख्रुइ बेबादि कालचारेल स्टेज बानायनानै होदों प्रमद बर' सरकारानो बानायदों जेंग्राझाराव मोनसे माने कालचारेल स्टेज बानायनानै होदों प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारानो बानायदों आरो बेबादिनो प्रमद बर' बिथांनिनो नाजानायाव दिनै मा होनना बुङो बियो माने कुवेरकुसियाव लेन्ड डेभेलपमेन्टनि खामानि माने मावनानै होनाय जादों कुवेरकुसि फुटबल फिल्डआवहाय आरो बिनि अनगायैबो खैराबारिनि टाउन गार्लस हाइ स्कुल टाउन हाइ स्कुलावहाय हाइ स्कुलनि फिल्डआवहाय बेवहाय माबा होनाय जादों मा होनना बुङो माने लेन्ड डेभेलपमेन्ट आरो बिनि अनगायैबो लेन्ड डेभेलपमेन्टनि अनगायैबो खैराबारि ओनसोलनि जिमानबो माने माबा दङ मा होनना बुङो LP स्कुल ME स्कुल जायफोर माने दङ बेफोरनि रिपेयारिं कमप्लिट रिपेयारिंनि खामानि होजोब्बाय प्रमद बर' बिथाङा जों नुबाय जिहेतु माने डेभेलपमेन्टआ बिराद जौगाबाय अब्लाबो बे खेबाव जिहेतु दायो माने बिसायख'थिया सफैबाय दायो UPPLआ देग्लाय माने बे मानसिखौ हागोन होननानै नोंथांमोना नाजावदों रायजोफ्रा डिसाइड खालामगोन दा दिनै नुदों रायजोफ्रा जे डेभेलपमेन्टखौ आसलते सोर मावमारदों माने सोरबा MLA दङ सोरबा MP दङ सोरबा माने MCLA दङ थेवब्लाबो बे जेंनाफोरखौ बिथांमोना मालाबाबो नुसनाखै केबल घोषणाल' खालामबाय थादों फोसावदोंल' जे जोङो उमुगाव थानसालि लुनानै होगोन उमुगाव जौसां बानायनानै होगोन उमुगाव उमुग खालामगोन लामा बानायगोन दालां बानायगोन बे फोसावनायल' खिन्थु प्रेक्टिकेलि मावग्रायासो प्रमद बर' बिथाङा मावदों बे बाथ्राखौ रायजोफ्रा मिथियै गैया रायजोफ्रा मिथिदों नै दिनै सेन्ट ग्रेभेलिं दिनै दा खालामबाय थानाय जादों बेखौ बयबो नुदों बयबो मिथिदों गामि गफाफोरनि जि लामाफोर दङ बे लामाफोरनि अबस्थाया जोबोद गाज्रि जानानै दङ साराउन्डिं सब जायगानिफ्राय आंखौ फन खालामगासिनो दङ जे जोंनि गामि गफायाव थानाय लामाया बिराद गाज्रि जानानै दङ बेखौ बानायनानै होनांगौ गोबां बेबादि बाथ्रा आंनिसिमबो फन हरगासिनो दङ ब्लकनि आफादगिरि दङ बेखौ बिथांखौबो फन हरबाय थायो जों बयखौबो फन हरबाय थायो जोंनि पार्टिनि मानसिफोरखौ खिन्थु बुंनो थाङोब्ला दिनै MCLA दङ MLA दङ माने मा होनना बुङो MP दङ बिथांमोनाथ' डेभेलपमेन्टनि खैराबारि ओनसोलाव जुदि नायगिरोब्ला जेबोखौनो मावाखै दा बेनो आरो बयनिख्रुइबो सबसे गिदिर बाथ्राया बेनो
जे बिथांमोना पावाराव थानानै मानो मावाखै आरो दिनै प्रमद बर'आनिहाय MCLA गैयाब्लाबो बिथाङा जे गावनि माने केपासिटिनि गेजेरजों गुबुन समस्तिखौ जेरैबायदि नायदों एटलिस्ट माने 50% ब्लाबो खैराबारि समस्तिखौ डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय बिथाङा दिनै नाजादों माने MCLA नि एबसेन्सआवब्लाबो बेनिखायनो बे खेबाव माने UPPL फैगोन आरो रायजोफोरा एकदम पुरा बेखौ माने नुदों आरो बिसारधाराया बिथांमोना निश्चय टाइमाव डिसिसन लागोन आरो जों नुदों UPPL नि प्रति रायजोफोरनि जितु इन्ट्रेस्ट बेयो जोबोद माने मोजां जानानै दङ जों बेखौ नुगासिनो दङ रायजोफोरनि खाथियाव थाङोब्ला गतिके फैबाय थानाय समाव UPPL खौनो रायजो राजाफ्रा बजबनानै लागोन आरो बिथांमोना UPPL नि फेभरावनो भट होगोन प्रथमत আপোনালোকক মই সাংবাদিক বন্ধুসকলক মই আন্তৰিক অভিনন্দন আৰু শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ লগতে খৈৰাবাৰী সমষ্টিৰ সকলো জনগণক মই আন্তৰিক শ্ৰদ্ধা জনাইছোঁ তেওঁলোকৰ আশীৰ্বাদ সদায় থাকে এইটো কামনা কৰিছোঁ এমন এটা হাস্যকৰ কথা আজি 4.5 বছৰ আমাৰ ভৱেন চন্দ্ৰ বড়ো ডাঙৰীয়া ইয়াতে মানে MCLA হৈ লগত তেওঁৰ লগত MP মহোদয়ও আছে দিলীপ শইকীয়া ডাঙৰীয়া চাক MP মহোদয় আছে লগত মানে BPF ৰ বিধায়কো আছে মানে দুৰ্গাদাস বড়ো ডাঙৰীয়া এই খৈৰাবাৰী সমষ্টিৰ মানে মেইন টাউনৰ মাজ মজিয়াত যিমান ডাঙৰ ডাঙৰ খাল বিল হৈ গৈছে এই ইয়াত মাজ মজিয়াত আৰু মহিৰংগৰ ওচৰত এনেকৈ অৱস্থা বাকি গাঁও লেভেলত বেয়া আছে এইটো দূৰৰ কথা কিন্তু টাউনৰো দেখা নাই য'ত মহানগৰ য'ত নগৰ আছে নগৰ চহৰ নগৰতো তেওঁলোকে দেখা পোৱা নাই কিন্তু এই দুৰৱস্থা ৰাইজৰ দেখা পায় আৰু সৰু সৰু ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ অহা যোৱা কষ্ট যেনেকৈ আমাৰ মানে যান বাহনৰ কষ্ট ৰাইজৰ কষ্ট দেখা পায় আমাৰ খৈৰাবাৰী সমষ্টিৰ মানে UPPL ৰ নেতা কৰ্মীয়ে আগবাঢ়ি তেওঁলোকে মানে আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ মানে আশীৰ্বাদত তেওঁৰ সৌজন্যত সকলো নেতাকৰ্মী আগবাঢ়ি এতিয়া খৈৰাবাৰী সমষ্টিৰ য'ত ৰাস্তা ঘাট বেয়া আছে তাতে চেণ্ড কেবলিং কৰি মানে ৰাইজৰ কাৰণে অহা যোৱা এটা সুবিধাৰ কাৰণে তেওঁলোকে আগবাঢ়িছে আৰু লগতে ইয়াতে 9খন মানে প্ৰাইমাৰী আছে বিভিন্ন গাঁৱত এনেকুৱা ৰাস্তা আছে য'ত মানে এম্বুলেন্স এটা যাব নোৱাৰে তাতো মানে চেণ্ড কেবলিং ব্যৱস্থা কৰি যাতে অহা যোৱাৰ এটা সুবিধা হওক বুলি আমাৰ নেতাকৰ্মীসকলে আগবাঢ়ি আছে সেইকাৰণে নেতাকৰ্মীসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু ইয়াত স্পষ্ট ৰাইজে মানে বৰ্তমান মানে বুজি পাইছে যে খৈৰাবাৰী হওক BTCত কোনো মানে ৰাষ্ট্ৰীয় দলৰ কাম নাই ইয়াতে BTRত আঞ্চলিক দলেহে কাম কৰিব পাৰে এইটো স্পষ্ট কথা আঞ্চলিক দলৰ ইয়াতে MCLA বা EM থাকিলে বা বিধায়ক থাকিলেহে ইয়াতে কাম হ'ব এইটো কথা কিন্তু ৰাইজে বুজি পাব লাগিব মই স্পষ্ট কৰি দিছোঁ ধন্যবাদ আৰু এটা বিয়ে আৰু অলপ ভাল লাগিল হয় আৰু জিনিসন বনালে তেতিয়া আপোনাৰ ঘৰ ইয়াতে মোৰ ঘৰ ইয়াতে সন্মুখত সদায় মানে লেতেৰাটো দেখে পাইছে মেইন টাউনতে মোৰ ঘৰ বৰ্তমান এয়া দুখন ঘৰ আমাৰ মোৰে আছে বৰ্তমান আৰু খবৰ দেখি নাই আজি আপুনি মানে এইখিনি দেখা পাই ভাল লাগছে ভাল লাগছে কাম ধন্যবাদ দিব ধন্যবাদ দিব আপুনি যেহেতু কামটো কৰিছে UPPL কোনে কৰিছে প্ৰমোদ বড়োক দিব লাগিব আৰু কাক দিব প্ৰমোদ বড়োকে ধন্যবাদ দিব লাগিব এনেকে এইটো পুৰা সৰু টুকুৰা জাগাটোৱে আজি বনাই দিছে কাম চলিছে খুব ভাল লাগিছে বহুত ৰাইজৰ সুবিধা হ'ব আমাৰো সুবিধা হ'ব বহুত বহুত ধন্যবাদ